Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ PM सिरिप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ बयबो आरो आं दुखुनांथाव बिराद जाथाय जानायखौ खोनानो मोनदों आरो आं गोबां दुखुबो मोनबाय बे जाथायखौ खोनानानै। बेबायदि जोंनि बर'नि जाथिनि गेजेरावल' जाबाय थानायखौ आं नुनो मोनगासिनो दङ। मानि थाखाय बेबायदि जाथाय जादों? आं मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन रायजो राजाफोर आरो बे भिडिअआव गासिबो मानसिफ्रा खायसे सुबुंफ्रा गुवाहाटीनि जाथाय जानायनि सायाव माने भिडिअ खालामाखै बे बाथ्राखौ बुंदों। सोंदों आंनि सायावहाय आदा प्रकाश नों मानो गुवाहाटीयाव थाङाखै? आदा प्रकाश नों मानो गुवाहाटीनि सायाव जाथाय जानायनि सायाव मानो भिडिअ खालामाखै? आदा प्रकाश नों बिनि सायाव प्लिज अन्नानै भिडिअ खालाम। प्लिज अन्नानै भिडिअ खालाम। गुवाहाटीनि जाथाय जानायनि सायाव बर' सुबुंफ्रा गोबां आलाय सिलाय जाना दङ। नोंथांमोना कमेन्ट नायहैयोब्ला नुनो मोनगोन खालि बिनिल' आरोना। थेंक इउ स' माच नोंथांमोना कमेन्ट खालामना आंनो खोन्थाहरनायनि थाखाय। आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंगोन रायजो राजाफोर, बै जाथाय जानाय जायगानि सुबुंफ्रा जुदि आंनो खोन्थाहराब्ला जोंनो खोन्थाहरब्ला जों बोरैहाय बिनि सायाव भिडिअ खालामगोन? जों बोरैहाय बै जायगायाव थांगोन रायजो राजाफोर? आं इभेन बे बाथ्रानि सोमोन्दै आंनो खोन्थाहरजायाखै। दा नोंथांमोना सानो जे बानायाखै नायख'लांना थादों ओरैबायदि नाथाय बेबायदि नङा। बे जाथाय जानाय जायगानिफ्राय आंनो खोथाखौनो खोन्थाहराखैबा आं बोरैहाय बै जायगायाव थांनानै बोरैहाय आं भिडिअ बानायगोन? बबे जायगायाव जाथाया जादों बिनि सोमोन्दै जुदि बै जाथाय जानाय जायगानि सुबुंफोरा खोन्थाहराब्ला खिजान आंनि भिडिअखौ बिथांमोना नायादां, बै गुवाहाटी बरबारि जायगायाव थानाय बर' सुबुंफ्रा नायादां, बिनिखायनो आंखौ सिनाया, बिनिखायनो आंनो खोन्थाहरफ्लाङाखै जे प्रकाश नार्जारिबो सासे दङ, बिबो भिडिअ बानायनानै आगारो, जोंखौ एसे मदद भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनि सायाव गिदिर गोलावफोरनिसिम मेसेज हरनो हाबायबायगोनदां, जोंथ' रावनोबो खोन्थाहरनो हाला भिडिअनि दारै खोन्थाहरनि बेबायदि हाबायबायगोनदां होननानै बिथांमोना खोन्थाहरनोबो आंखौ सिनायादां। दा आं बोरैहाय जे आग्रामबार स'हाय बोरैहाय आं मिन्थिया गारा माबोरै थांनो दे रायजो राजाफोर? नोंथांमोनानो सानना नायदो। माने एसेबां खायसे सुबुंफ्रा बुङो। दा प्रान्जल नार्जारि फंबाया दङ, बेवहायनो थाखायो, खामानि मावखायो मालाय बिथाङानो। दा खिजान बे जायगायावनो खाथियाव थानाय हिसाबै आं खिजान एनडिबिफोरनि सायाव भिडिअ बानायनायखौ आं नुगासिनो दंमोन। बेजों लिंक जाबाय बायनानै खिजान बिथांखौनो लेंबाय, जोंखौ नांलादां, नङा होमबा? ओंखायनो जोंखौ खबर लायासै। दा प्रान्जल नार्जारि फंबायमोन बायदिखौ खबर लाबाय, बिनि गेजेराव बिथांमोनखौ भिडिअ बानायहोबाय, जोंखौ खबर लाहरासै। आरो आंखौबो खबर लाहरनायबा आंबो भिडिअ बानायगौमोन। भिडिअ बानायहैनायाव मा एसेबां गिदिर बाथ्रा? थांबाय, ट्रेनजों थांबाय, गारिजों जुदि थांनो हायाब्ला, थाव सोनो हायाब्ला ट्रेनजों थांबाय, भिडिअ बानायनानै फैबाय, माथो गिदिर बाथ्रा नङा होमबा रायजो राजाफोर? थांनानै भिडिअ बानाय एफा गिदिर अलखद जादों रायजो राजाफोर। जोंनि बर' सुबुंफ्रा एसेबां गिदिर खैफोदाव गोग्लैना दङ, अब्ला आं बेयाव थांनानै भिडिअखौनो बानायहैनो हायै मा बिलाय? हायो आङो, नाथाय आंनो खोन्थाहरग्रा रावबो गैया। दा नोंथांमोना आंखौ ओरै नायनानै नायख्लांना थादों ओरैबायदि साननो हागौ, खिन्थु आंनो खबर खालामग्रा खोन्थाहरग्रा रावबो गैयानो। दा आं भिडिअनि नटिफिकेसनखौ आंनो खोन्थाहरबाय, सोरबा नुबाय, माबाया भिडिअखौ हरबाय, लिंकखौ खोन्थाहरबाय, आं नायबाय। दा फुल डिटेल्स मिथिनोबा बिथांमोननिफ्रायसो मिथिगोन ना रायजो राजाफोर। दा बिथांमोननिफ्रायसो, दा मालायनिफ्राय साजांथ' भिडिअ बानायजायाना रायजो राजाफोर। जाय जाथाय जादों जोंहाबोथ' माबा मोनसे थायोना। दा सोरबा सासे मानसिया ओरैबायदि बानायनानै बुंनोबो जानो हागौ, जों बिनि दायरेक्ट बेखौ बुंनानै जों मालायनि माने रिस्कखौ लानो जोङो कि जों बे जाय जाथाय जायग्रा बै जाथाय जानायनि माखासेथ' कमिटि थायोना, बेयाव माखासेथ' माबा मोनसे लिडार थायो, मोनसे इउनिटि दानानै बिथांमोना जोंनो खोन्थाहरनायबा जों भिडिअ बानायगौमोन। जेरै हमना ला चिरां जिल्लायाव खेबसे दैबाना जादोंमोन खैला मैलायावहाय, थ' बिथांमोना जोंनो कल खालामना खोन्थाहरदोंमोन, जों थांबायबो लोगो लोगोनो मदद खालामबायबो थांनाय बोसोराव दैबाना जानायावहाय। थिग बिदिनो बे जाथाय जानायावबो बिथांमोना जुदि मोनसे माबा खालामनानै जे मोनसे कमिटि खालामनानै मोनसे इउटुबारफोरखौ बा बिथांमोना खबर खालामहरोब्ला, दा जेम्स आरो बिनि गेजेराव मा होनोमोनलाय, जेम्स माने प्रकाश, जेम्सनि नामा प्रकाश दै, आरो बिनि गेजेराव एनिथिं एमजे माने जेरिमाया, बिथांमोना थांदों, बिथांमोनखौ खबर हरदों दां, बा बिथांमोनखौ खबर हरदों प्रान्जल नार्जारि फंबाया, बिनिखायनो बिथांमोना भिडिअ बानायहैनो हालायलायबाय दां। दा आं खबर मोनाखै, बिनिखायनो आं थांनो हायाखै रायजो राजाफोर। होमबा आंखौ मानोथो बुंनानै माला, नङा होमबा? आं मिथिबा आं बानायगौमोन रायजो राजाफोर, प्लिज आं रिकुवेस्ट खालामो। आं दाबो थांगोन जुदि आं लिंक मोनाब्ला। दा बै जायगानिफ्राय आंनो खबरखौनो हराखैबा जों भिडिअखौ मानो बानायो? जों गिदिर गोलाव सुबुंफोरनो, जे जोंनि जे हारिखौ दैदेनग्रा, जोंनि हारिखौ जाय प्रटेक्ट होग्रा, बिसोरनो जों खबरखौ खालामनो थाखाय जों भिडिअखौ बानायो। दा दिनै दिपेन बर' सारखौ आं थांनायखौ नुबाय, अब्ला बे सहैनाय मिन्स मा? लिडारा सहैखाबायानो। अब्ला बिनि सायावहाय फुरा नोजोर होखासिगोन बिथाङा मा खालामनांगौ मा खालामनाङा। आं नुदों माखासे भिडिअ, माने बे भिडिअ बानायनाय माखासेया माने लाजि फोनांनायबो जायो। बानायदों जेनेबा खायसे भिडिअ बानायनायनि स्टाइल थायो। सासे माने दैदेनगिरिफोरखौ जेनेबा दै लोंनाय इभेन्ट, दै लोंनायफोरखौबो बे दै लोंनायखौ सोर होफिनगोन, नङाबा सोरबा दै बायनानै लोंनाय बेसारा गोरिबफोरनिफ्रायसो दै बायनानै लोंबाय, बिनि दै बायनायनि सायावहाय नोंथांमोना मा सुबिदा, नङा होमबा? दै लोंनाय बिसोरो नोंथांमोना जे दा दै लोंबाय, बिनि दै लोंनायनि सायावहाय नोंथांमोना मा सुबिदा?
बे मोनसे कुइसना ओरैबो थाङो जेनेबा नोंथांमोना दानि दै लोंबाय बे दै लोंनायखौ बायना होफिनलांगोन नामा बा बिनि सायावहाय माबा मोनसे माबा बाजेट होलांगोन नामा नङा होमबा दा बे बाथ्राखौ बुजिग्रोनांगोन एबसुआ सोर एबसुआ मोनसे हारिनि मोनसे गांखं आरो बिथांमोनहा रायजो राजाफोरनिफ्राय डनेसन लानानै सोरबा सासे गिदिर कन्ट्रेक्टरफोरनिफ्राय बा माबा मोनसे लानानै बिथांमोनहा प्रग्राम बानायो बा बिथांमोनहा हारिनि माखासे रैखाथिनि थाखाय खामानि मावलाङो नङा होमबा एसे बारा खाङोब्ला बे बेलेग खोथा बेखौ बिनि सायाव बे बेलेग सिचुएसन जाहैगोन खिन्थु बिथांमोनहाबो गावसोरनि जि सोलिनांगौ दङ बिथांमोनहाबो रायजो राजाफ्राय कालेक्ट खालामनानै बै कालेक्टनि दारैसो माने रायजो राजाफोरनि जि खामानि मावनाय बहा दिल्ली मुम्बाइ थांनाय गिदिंनाय स' बे खरसाखौ आङो बाहायो आं बे बाथ्राखौ मिन्थिनो मोनो अब्ला बिथांमोना बबेनिफ्राय डाइरेक्ट हरखाबै होनो हागोन दे नङा होमबा बिथांमोनाबोथ' नोंबोथ' एबसु नङा होमबा नों सासे स्टुडेन्ट जानानै नोंबोथ' एबसु ना नङा होमबा थ' बेबायदि आरो ना खोथाया दा बिनि गेजेराव गासिबो रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनांगोन दा बिथांमोननो समय होनांगोन फैग्रोमोनानै खेबसेनि बिनि सायावहाय मा खालामो ओरैबायदि दै लोंनो थांबाय दै लोंनाय बारे कुइसन खालामनाय नङा होमबा बे कुइसन खालामनाय स्टाइलखौ रावबो बुजियै खोथा गैया मोनसे टारगेट लानाय बायदि जेनेबा जों बिसोरनि माबाखौ दंस' खालामो इउटिउबखौ जों माब्लाबाबो सोरनिबा लाइफखौ दंस' खालामनो थाखाय खुलिया आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो दे आं दिनैसिम रावनिबो लाइफखौ दंस' खालामनो थाखाय आं खुलियाखै जास्ट माबा मोनसे जादोंब्ला बुंनांगौ समाव आं बुंखागोनबो खिन्थु बेयाव नङाखि सोरखौबा थांखि लाथारनानै आं नुदों सोरखौबा माखासे सुबुंफोरखौ जास्ट थांखि लानानै बुंनाय थांखि लागासिनो दङ सोरखौ थांखि लादों बेखौ पाब्लिकफ्रा नोजोर होगासिनो दं नाथाय बैफोरबायदि सुबुंफोरखौ एसे क्रेक बायदि सिस्टेमै थांनाय मोन आरोना नों जेसेबां हायो मदद होनो हायो होनांगौ सोर मदद होदों सोर मदद होआखै बेखौ नोजोर होनाङा नों जुदि पाब्लिकनि थाखाय खामानि मावदोंब्ला जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावदोंब्ला नों मावबाय था नों जेसेबां हायो मावबाय था मालाय मा मावदों बिनि दायखौ नायबाय थानाङा बिदि जुदि दाय नायबायब्ला मा जायो दंस' जायो खिन्थु नों जुदि बैनि सायाव दाय मावदोंबा बेबो नोंनि सायाव रिप्लाय होगोन नोंबो रिप्लाय होफिनगोन बैबो रिप्लाय होफिनगोन बेबो रिप्लाय होगोन बेबो रिप्लाय होफिनगोन अब्ला मा जाखो बे सिटुएसना अब्ला नों बै सम नांलायनाय समखौ जोङो माबा मोनसे गोथार खामानि मावनानै जों बबेबा मोनसे जायगायाव थांनानै भिडिअ बानायनानै जों सोरखौबा मदद खालामनो हानाय केपासिटि दं नोंथांनाव जुदि माबा मोनसे दंब्ला रायजो राजानिफ्राय डनेसन बिनानै मदद खालाम जुदि डनेसन नाङाब्ला निजिनाव जुदि दङब्ला होनो हानाय रां दङब्ला होनानै हो प्लिज होनानै हो नङा होमबा अब्ला बिराद मोजां जागोन आरो सेलिब्रेट नोंथांमोनहा जे मोजां खामानि मावदों सोरबा गोबां सुबुंफ्रा नङा होमबा खिन्थु आं सानो चेलेन्ज खालामनानै माब्लाबा मानसिफोरखौ हेल्प खालामनाङा बे मोनसे बिराद गिदिर माने खामानि जायो चेलेन्ज खालामनानै माब्लाबाबो है बे हायोब्ला आं माने बे हायोब्ला बेखौ आं फेजेनथारगोन मदद खालामनानै माने श' खालामनो थाखाय नङा होमबा स' माने कन्टिनिउवासलि मोनसे माने खामानिखौ जों मावनोब्ला जों बेखौ बिराद थान्दा दिमागै नोजोर होनांगोन बयजोंबो जों मिलायनांगोन जों सोरबा सासे मानसिनिफ्राय जों मिलायनानै थायोब्लासो बै बे सासे मिलायनायनिफ्राय जों ओरै हाननानै जों होनो हागोन दे रायजो राजाफोर नंगौ सिरियासलि जों बै बे रांखौ सोरबा सासे मानसिखौ दुसियोब्ला जों बोरै होगोन जों बुंनांगोन जुदि जों नोंनाव लिंक दङब्ला कानेक्ट दंब्ला हे आब' हे आदा ओरैबायदि जाथाय जादों बेयाव नोंथाङा मदद होनो हागोन नामा प्लिज काइन्डलि नोंथाङा मदद होबानो जाबाय हायोब्ला नङा होमबा स' बेबायदि नोंथाङा बुंना माने कल खालामनानै नोंथाङा पार्सनेलि रायज्लायहरनो हागोन आरो लोगोसे नों जुदि बुंनोब्ला इउनिटियाव बुं बयबो रायजो राजाफोरखौ खुलुमबाय जोंनि रायजो राजाफोर धोनिफोर जेसेबांखिनि धोनि रायजो राजाफोर धोनि गोनां जाय मदद खालामनो हाथावना बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोनहा मदद खालामनो गोसो जादोंबा नैबेखौ नायनानै मदद खालाम प्लिज बिराद गिदिर सिटुएसन जाना दं जोंनि बर'फ्रा आं सानो बे स्टाइलै जों बुंनो हागोन आरोना कि जानो आंबो जुदि बेफोरबायदि बुंफ्लांबायदोंब्ला सिगाङावहाय आं बिनि थाखाय निमाहा बियो बुंदोंब्ला खिन्थु आं दायो जि बुजिदों आङो माने आं बेबायदि बुङोब्ला जोङो बांसिन मोजां जालांगोन आं बेखौ सानो आरोना पार्सनेलि जों कल खालामनाबो रायज्लायनो हायो जुदि जों लिंक दङब्ला आरोना दा डिफेन्सारा थांबाय हिसाबै बेवहाय माबा मोनसेथ' साननायानो जाखागोनखा आबसुआ माब्लाबाबो हारिनि दंस' खालामनो थाखाय सोरजिजानाय नंखाया दिनैसिम आं दंस' खालामखायाखै दिनैसिम मा लाबोनो हायाखै मा लाबोनो हादों एबसुआ गोबां खामानि मावबोबाय नङा होमबा बेसेरा बिथांमोना जेबो सेलारि मोना अब्लाबो बिथांमोना खामानि मावो एबसुनि खायसे सुबुंफ्रा दङ बिराद माने गाज्रिबो दङ नंगौ नङा होमबा दा
दा बेखौ नायग्रोनांगौ मेनेजमेन्टनिफ्राय बिथांमोना नायगोन आरो जायखौ गाज्रि मोनदों बेखौ नोंथांमोना गिदिर मानसिनो रिपर्ट होनो हागोन आरो जुदि रिपर्ट होनायाव प्रुफ थासेयाव जुदि बे मानसिया रिपर्ट होनायावबो दैदेनगिरिफ्रा जुदि बेनि सायाव एक्सन लायाब्ला येस यु केन मेक अ भिडिअ नोंथाङा भिडिअ बानायनो हागोन बिदि आरोना रायजो राजाफोर स' थेंक इउ स' माच आरो आं बिराद दुखु मोनबाय बे बाथ्राखौ खोनानानै आं थांनो गोसो बे जायगाखौ मिथिबानो आरो लोगोसे जों डनेसन हैनो गोसो थांनानै जोंनि बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसन जानानै आङो बुंगोन जोंथ' माने गावनि निजेनो माबायदि नङा होमबा एकाउन्ट स्टेटमेन्ट RTA खालामजोबो आंखौथ' आं जास्ट पाब्लिकनिफ्राय फैसा लायो बै पाब्लिकनि फैसाखौनो एक्जेक्ट सेम एमाउन्ट आं गुबुननो होयो जायनो मदद नांगौ जायो सोरबाफोर जुदि डनेसन होयोब्ला बे एमाउन्टखौनो जोङो गुबुन सासे सोरबा गोरिब बा सोरबा मोनसे प्रब्लेम जानाय सुबुंनो जोङो सेम एमाउन्टखौनो होयो थांनानै आरो बेवहाय जोंहा मा जायो जोंनि जे इउटुबनिफ्राय एसे एनै मोनो बेबो थाव खरसा खालामनायाव थाङो गारिनि थाव सालायनायाव थाङो जोंहा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय रुम भाराफोर थाङो सेभिंस होनाय बुस्थु थाया जोंखौथ' नोजोर होनो नाङा RTA खालाम जुदि एसेबां माबा मोनदोंब्ला बुंनो माबा गोसो जादोंब्ला RTA खालाम नैबे जिउआवहा पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो होनानै जेथिया सम होबायानो जेला नङा होमबा थाबाय आरो मावबाय आरोना खिन्थु जोंहा मा जागोन लाइफआव आंथ' जेबो मिथिया आंनि फारसे खिन्थु मावलांगासिनो दङ मिथिबायना मावलांगासिनो दङ RTA खालाम आंनि सायावहाय जुदि आंखौ माबा मोनसे थगायना जानाय नुदोंब्ला आं बुंखायो डाइरेक्टलि अपेनलि बुंखायो आङो RTA खालाम खिन्थु जि मानसिया मदद खालामदों जोंनि एकाउन्टनिफ्राय बे एकाउन्टनिफ्राय जि एमाउन्ट बेखौ जोङो फुरा माने होखायो आरोना स' बेनिखायनो मालाबा समाव जुदि हैनाय जायाब्ला आइ एम सरि फर देट माबा मोनसे रिजन थागोन मिथिबायना जे जोंनाव गैयामोनदां आरो बेनि गेजेराव बे थावनि थाखाय बेखौ सोबायदां बे फिउचाराव दासिमाव जायाखै खिन्थु फिउचाराव जुदि जायोब्ला खिन्थु दासिमथ' जायाखै दे आं बेखौनो बुंखायो दा दिनैसिमथ' आं बेबायदि खालामफेराखै इसोरनियावहाय थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो आं बुंगोन जोङो सोरबा सासे सुबुं सोरखौबा रायजो राजाखौ मदद खालामोबा जों रावखौबो दुसिनाय मदद खालामनाङा जों बुं अननानै मदद खालामनो हायोबा मदद खालाम सोरनिबा लाइफआव जि थाखा फैसा खामायनाय बेखौ माने खामायनायफोरखौ माने डाइरेक्ट मेनसन खालामनानै इनसार्ट खालामनाया एसे आं सानो गाज्रि आरोना नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामबानो जाबाय बाट आं साननाय आरोना गोरोन्थि बुंफ्लांबायबा निमाहा बिनाय थाबाय थेंक इउ स' माच भिडिअखौ माने नायजोबनायनि थाखाय आरो आं मोनसे बुंबावगोन नोंथांमोना बयबो मदद खालामनो गोसो जादोंब्ला प्लिज आं स्क्रिनावहाय होना होगोन एकाउन्ट नाम्बार जोंनि बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसननि बे बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसननि एकाउन्टखा आंनि पार्सनेल एकाउन्ट नङा आं डिसक्रिपसनावबो होगोन नोंथांमोना जेसेबांखिनि हायो नैबे दिनै थारिखनिफ्राय आं बेखौ सानबाय आरो बेनि गेजेराव बुरजा जायोब्ला जोङो बेखौ थांनो हागोन जुदि खम जायोब्ला आं थांनानै हैलायला जुदि बुरजा जायोब्ला आङो 20,000 30,000 बिदि जायोब्ला आं थांनो हागोन जुदि 5,000 10,000 जायोब्ला आं बेखौ सासे मानसिनि दारै आं हरगोन थांगुलायला जुदि 20,000 30,000 40,000 बिदि जायोब्ला थांनानैनो हैगोन माबा मोनसे बेबस्था खालामनानै हैगोन आरोना रायजो राजाफोर ज'नो लोगो नांनानै थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आं जेसेबांखिनि नोंथांमोना हायो नोंथांमोना होबानो जाबाय बेयाव खुनु रावखौबो दाबिनाय गैया सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा लाजिफोनांनाय आंनियाव गैया दे रायजो राजाफोर मानो होनब्ला आं बयजोंबो खिजान आं सोरखौबा सोंखारिदों बे मानसिया देनां फिउचाराव आं मदद लुबैयोब्ला बे खिजान सोंखारिनो थाखाय आंजों दुश्मन जाना थागोन ना स' दुश्मन जायोब्ला बै समाव नोंनि जे थांखि लानाय मोनसे लामा गोलाव जे दानि थाखायल' नङाना जोंनि खामानिया फिउचारावबोथ' दंना अब्ला जों मानो सोंखारिलायनानै खामानि मावलांनो सोब मिलायलायनानै खामानि मावलांनि खिजान बे मालिक होनबानो जे अराय सम फैसा थागोन बेथ' नङाना मालिक होनबानो जे अराय सम फैसा थागोन बेथ' नङाना आं बुंगोन जाय मानसिया बेबायदि बुङो आं बेनावनो बुंगोन नों साख्रि मावो नोंनाव अराय सम फैसा थागोनब्ला आंनो प्लिज दाहार हर नों बुंगोन मा फैसा गैयालै बायजोब्बाय मानो फैसा गैया नोंनाव थानांगौमोन ना नङा होमबा बे मोनसे खोथा आरोना रायजो राजाफोर मानो गैया नों बाहायबाय बेखौ स' नोंबोथ' साख्रि मावो नोंबोथ' मायो नोंनाव थाथारनांगोन आंनो 2 लाख 3 लाख हरथ' नङा होमबा स' नों बुंगोन गैथ'वालै खरस जाबाय ओरै स' बेबायदिनो जायो बयनाबो खरस जायो स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय